जिसु सहाय हनाय हामयानियागो सोनाय चुबा माने एकटानो कारण चिनि बरक कासिया चुबा मुमानथुन जेकोनो जगह चुबा लायो जदि जों प्लां माखासे हिंखाय जों बकिचाले साइजो मानो बकिचाले चुबा मुमानो हिनै जों चुबालाय दंगो शुद्ध हर सिमिया जों विभिन्न जगह चुबाय फायो एवं अन्न जराबो जों चुबाय थानानै हिनै खाखायै दंगो आसंनो कक साचिनाय आबन बागै नरंग चिन लगी दंगोनि बागै नरंग मीडिया पार्सन दंगो हायनो हाय पाइफिले हामाया फरै आनो किचा कक सामुं अरन पाइ